मानसिफ्रा बिदिनो खिन्थायो। ओरैनो जेनेबा बे नानिनि बेमार जानाया मेना गोदाव सोराव थाबायलाबायनाय, स्कुल थांब्लाबो गद गैया खिथां गैया बिदि आरोना। ओमफ्राय नानिया नों थाल मोनामोन ना? प्राइज द लर्ड। गिबियाव आफा इसोरनि अननायखौ साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आं जासिहरग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय सासे उन्दै हिन्जावसा गथ'साया गोदाव सोराव थाबायलाबायग्रा, बिदिनो गावखौ थाल गैयै, स्कुलाव थांनाया बहा गिदिंलाबायहैनाय, गोबांथार गावखौ थाल गैयै जानानै इसोरनाव लाबोनानै सोखाजानाय मोनसे टेस्टिमनि। बेखौ बिमाया गोबांथार डाक्टार अजा बेबायदिनो खर'नि ट्रिटमेन्ट होनाय आरो डक्टरफोरनाव लांबाय बायनानै आग्रो मोनाखिसै, बेयो सोखाजानायखौ मोनाखैमोन। थ' बेबायदिनो आग्रो मोनैखाय, जेरैबो राहा गैयैखाय जोबथारनायाव खासिक'त्रा सेन्टाराव बियो लानानै फैयो आरो बे आरजसालियाव, ख्रिस्टियान आरजसालियाव फैनानै 7 दिन उदै बासिनायनि गेजेरजों बे गथ'आ मोजाङैनो थालायैनो सोखाजानायखौ मोनो आरो दा बियो स्कुलावबो थांफिननो हाबाय। बेबायदिनो बिथांनि जिबना थैनायनिफ्राय बा गाज्रि सैनांगौनिफ्राय सोखाजानायखौ बियो मोननो हाबाय। बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय, नोंथांमोना नायलांदो। सम सम बिदिनो बेग सिङाव गावनि न'निफ्राय ड्रेस मोनलाङो, गावनि बेग सिङाव बिदिनो गस्लाफोरखौ सोना लांनायफोरखौबो आं नुवा, आं लेखा लांदों सानो आरो। ओमफ्राय बिदिनो सानसेखालि लामा ससेयाव बिदिनो सिङाव गस्लाखौ सोना लांनानै गस्ला बेग सिङावहाय गस्लाखौ सोना लांनानैहाय ओमफ्राय दख'नाखौहाय बिबैनाव गालांनानै माबा ड्रेसखौ गालांनानै गस्लाखौ गानलांनानै थांदों आरोखि सानसेखालिनो। ओमफ्य मिस्ट्रिया फन खालामहरबाय, खालामनानैहाय नै माथो निखिमाया माबा स्कुल ड्रेसआखौ गानबोआखै, बियो गस्लासो गाननानै फैदों बिदि होननानै खिन्थाहरनायखाय ओमफ्राय आंनि बिबैयाबो होनहरदों, नै न'निफ्रायथ' दख'ना स्कुल ड्रेस गाननानै थांदोंमोन आयै मादैमोन, नानिया स्कुल ड्रेस गानलांदोंनो माहाय चेन्ज खालामहैखो बियो, आं बेखौ मिथिले, बेखौनिफ्राय मास्टारफोरा फन खालामना खिन्थाहरदों होननानै आङो बेफोरबायदि फन खालामहरदों आइमोननो मादैनो खिन्थाहरफिनदों आरो। ओमफ्राय मादैया लायदों, आइमोना लायनानै न'सिम दोनहैफिनदों आरो। ओमफ्राय बिदिनो थायै थाबाय, बिदिनो कबिराजनाव लांबाय, कबिराजनाव लांनानै बिदिनो थाबिस बायदिसिना गानहोबाय, जाया। ओमफ्राय डक्टरनाव लांबाय, डक्टरनावबो बिदिनो डक्टर सासेया होनबाय टाइफड जानो नागिरदों, ओमफ्राय मेलेरिया जानो नागिरदों बेफोरबायदि होनबाय आरो। ओमफ्राय आं लोंफैबाय, मुलिया बाहायबाय जाया, ओमफ्राय आरो डक्टर सासेनाव लांबावबाय आङो, डक्टर सासेनाव नायबाय, ब्लाड टेस्ट खालामबाय, बियो मोनबाय एलार्जियानो बेनो 50 मोनबाय आरो। गोरलै बैसोआव मानो एफाबां एलार्जि जाहोआखैखौलाय, नोंसोरो बेनो एलार्जियाखौहाय बोसोरसे जाहोनांगोन एलार्जिनि मुलिखौहाय, ओमफ्राय दा बोसोरसे जाहोनानैहाय बेनि माबाखौहाय आरो ब्लाड टेस्ट खालामनांगोन, बेसिबांसिम पइन्ट बारायखो बेनि एलार्जिया, नै बिदिखौहाय नोंसोर नायनांबावगोन बिदि होनो आरो बे डक्टरा। ओमफ्राय नोंसोरो मुलियाखौहाय मास मोनफ्रोमबो जाहो, बेनो मुलियाखौहाय जाहोबाय थाथार, मेगन मेक्सिबनानैब्लाबो जाहोथार, बेफोरबायदि खावलायहरदों आरोखि आंखौहाय डक्टरा। मुलिनि दामा बेसेबां ओरैनो? मुलिनि दामा बिदिनो फार्स्ट थांजेननायावहाय नायनायनि 350 लादों, ओमफ्रायहाय ब्लाड टेस्ट खालामनायावहाय माबा 1500 लादों। ओमफ्रायहाय बिदिनो लायगाफायाव मालाबा बिदिनो 1000 दस लायो, मालाबा बिदिनो 1000 दस लायो, मालाबा बिदिनो 350 लायो, मालाबा बिदिनो गोबां बिदिनो 400 बिदि लायो आरोखि मुलिया लायगाफायाव बिदि लायो। खय मास थांजेननायावहाय थांबाय थादों बिदिनो। खय माससो थांनाय जाया ओरैनो? बे डक्टरनावहाय मास मोननैसिम जादों आरो बे डक्टरनाव हान्थिनाया आङो बिदि। अजाफोरनावबो थांदोंमोन? अजाफोरनावबो थांदों, औ थांदों। बिदिनो बेंगलावनो आङो साननैसिम अजानाव लांदों आङो। मानसिफ्रा बिदिनो खिन्थायो। ओरैनो जेनेबा बे नानिनि बेमार जानाया मेना गोदाव सोराव थाबायलाबायनाय, स्कुल थांब्लाबो गद गैया खिथां गैया बिदि आरोना। ओमफ्राय नानिया नों थाल मोनामोन ना? नों स्कुल थांनायाव जेबो थाल मोनामोन? स्कुलाव थांदों बायदि मोनोमोन आरोना, ओरैनो बहा थादों बहा मादों बेखौ मिन्थिया, थाल मोना। मा नाममोन नानिना? निखिमा। ओमफ्राय नार्जारि। दा मा क्लासाव हाबो? 9आव। बाहाय खासिक'त्रा प्रे सेन्टाराव खयदिन जाफैखो? 7 दिन फास्टिं थाफैदों, ओमफ्राय गैला जोब्बाय? नोंसोर जे खासिक'त्रा प्रे सेन्टाराव फैबाय, बे सेन्टारनि मानसिफ्रा नोंसोरनो बे बेमारनि थाखाय मुलिफोर होदोंमोन नामा? आर'जल' खालामदों। ओमफ्राय नोंसोर उदै बासिदों? गामिया अमृतपुर ना? ओरैनोथ' दा थिगैनो दं। दा माबायदि मोनदों नोंलाय? मोजां मोनदों।
मोजां मोनदों जेबो मोनाखिसै मादैमोनहा जे खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैबाय माने माबोरै खोनानानै बा सोरबा खोन्थानायनि गेजेरजों ना बोरैबा खोनानायनि गेजेरजों खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैयामोन जेन'बा आङो लाबोनाया सिगांनिफ्राय खोनाखायो बे प्रेयार सेन्टारखौ सिगांहाय बिदिनो बिबनाङाबो बिदिनो गोदाव सोराव जानाय समावहाय आंनि बोराया बेहायनो दोनफैदों आरो आच्छा ओमफ्राय बेहाय दोनफैनानै मिन्थिखागौ बोराया आच्छा फंबायखौ दोनफैनायखाय ओमफ्राय आङो गोसोआव सानबाय थाखायोमोन बे खासिकत्रा प्रेयार सेन्टारावहाय दोनहैलासो आंनि फिसाया हामसिगोनदां बेफोरबायदि आङो साननानै थायोमोन ओमफ्राय सानसेखालि आङो गामिनि बिदिनो हाथामाखौ लेंनानै लायनानै आफा नानिनि थाखाय आर'ज खालामना हैदो होननानै नाथाय बे बिफाया होनदों आरो औ आइ नोंसोरथ' गोबां दाहायबाय खुब्रासिनाव लांबाय खुब्रासिनाव लांला गोबां थाबिस बायदिसिना गानहोला बिनायनि आर'जआ गोजौआव थाङा आइ बेनिखायनो नोंसोरो प्रेयार सेन्टाराव लांदो गिदिर प्रेयार सेन्टाराव लांब्लासो नोंसोरो बे फिसाखौ बे फिसौआखौहाय फाहामनायाखौ नोंसोरो मोनसिगोन बिदि होननायखायनो आङो गोसो फोथायनानैहाय आङो जानाय नंला होननानै बे बिफानि बुंनायजों आरो आं गोसोआव सानबाय थानायजों आङो हरनि समाव होनबाय बिफाखौहाय नै प्रेयार सेन्टाराव लांदिनि जोङो गोबां दाहाया नङा दाहायखाबाय बे फिसाखौहाय ओरै नङा ओरै नङा ओरै दाहायखाबाय बेनिखायनो प्रेयार सेन्टाराव लांदिनि बे संसारनि खामानिया मा जायो जाथोंसै गालांनानै थांनोसै बे माइफोरखौ आङो थिसनबाय थाले नोंनो नेदो नोङो दोनहैनानैल' फैदो जों बिमा फिसा थाबाय थानायसै होजोंनो हामजासे बिदि होननानै बुंनानै अखानायैनो हाखु दाखु फैनाय जादों आरो ओमफ्राय फैनायजों लोगोसे गोबांथार प्रेयार सेन्टारनि मानसिफोरा माबाबाय आरोखि जोंनो आसन होबाय जायगा होबाय ओमफ्राय दा गोबां बिदिनो इसोरनाव गथायना होनायजों बिनायजों आङो फिसाखौ फाहामनायखौ मोनबाय रजा डक्टरफोरनि थाखाय आङो फाहामजानायखौ मोनाखै फिसाखौहाय ओमफ्राय दा बेहाय फैनानै फिसाया फाहामजानायखौ मोनबाय दा गोबां फरायसालियावबो थांनो हाफिननायसै नङाला बे फिसानि फरायनाय लाइफफोरा नस्थ' जानायसैमोन आरो ओरैनो गोदाव सोराव थाबाय गोदाव सोरावैनो दाथ' स्कुलावबो थांफिननो हासिगोन थांफिननो हासिगोन दाथ' स्कुलावथ' बिराद गावबा हास्थायगासिनो दङ आरोखि स्कुलाव दा एग्जामाबो जागासिनो दङ नालाय थांनो बै समावथ' बे एग्जाम दं ना स्कुल दं जेबो थाल मोनलामोन जेबो थाल मोनामोन गाव मा रायलायो गाव मा बुङो जेबो थाल मोनामोन खालि देलायनाय बेरायनाय बेफोरबायदिल'मोन आरो बिराद देलायोमोन देलायनायानो सयथानि फाव फान्दायनाय बायदिसो देलायखायोमोन दाथ' नों स्कुलखौ गोसोखांबाय ना औ फरिखाया माला होनदों जागासिनो नों स्कुलखौ गोसोखांदों दा नानिया जे हामबाय गावनि खुगाजों गाव हामबाय होनबाय गोदाव सोराव मोननायखौबो गैला होनबाय सिगाङावथ' बिमाया जेनेबा गावथ' मिथिला थाल गैला बिमायाथ' मिथियोमोन ना बै समाव माबायदिमोन नानिया नों दा माबायदि मोनदों नानिखौ मोजां ना ओमफ्राय सेन्टारावथ' जेबो मुलि थुलि होनाय आर'ज खालामग्राया सोरखौ आर'ज खालामदों प्रेयार सेन्टारनि मानसिफ्रा आर'ज खालामबाय ओमफ्राय नोंसोर उदै बासिबाय औ नोंसिनि आर'जखौबो इसोरा खोनासंबाय प्रेयार सेन्टारनि बिनायजों नोंसिनि बिनायजों माने इसोरा खोनासंबाय आरो धन्यबादसै